खुलुमबाय गिबियावनो लोगोसे आंनि देनस्रि फुंखा यूट्यूब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। ओमफ्राय दिनै आङो ब्लग भिडिअ मोनसे गोदान लानानै फैलायबाय फिसासानो ब्लग भिडिअ बानायथ'नो आङो मोनसे कुइसननि एन्सारबो हरगोन आरोना। ओमफ्राय दिनैनि ब्लगावहाय जाहा मुथुआ थाथ'लानो उन्दुनासो दोंबाय थायो मेंनाय मोन्दोंनो मेंखागोन अबेसे दामानि हरावथ' बारा मोजां उन्दुनो मोनखाला नालाय आंनि थाखायनो सिरि मोनबाय थानाय जायो आरो बिसोरो बिराद दोदो सोदो उन्दुग्रा मानसि नालाय नाथायबा दाथ' बिदि दोदो सोदोबो उन्दुनो मोनला बेखायनो मेगन मोदै जादों खोमा आरो हरावबो दिनै बिराद अखा हासोनानै सारन्थाइ गावसोनाय गोसा गोसा आंबो उन्दुनो हायाखै उन्दुनो हायियालाय ओमफ्राय मुथुआबो उन्दुनो हायाखै आरो आंथ' दसे दाबावैहाय उन्दुनानै लाबाय रेस्ट लाखांबाय ओमफ्राय मुथुआ रेस्ट लानो मोनाखैमोन नालाय रेस्ट लागासिनो आरो बेखायनो ब्लगाव नुजाथ'लानो सोरबा सोरबा मुथुखौबो ब्लगाव लाबोबाय था बिराद मोजां मोनो होरियो होननानै बुंहरो नाथायबा दिनैनि ब्लग भिडिअ मुथुखौ नुथ'नाय नंला अब्लाबो आङो बे उन्दुनायखौनो एसे ससे भिडिअ लागोन आरो जायफोरा आं भिडिअ नायनो मोजां मोनो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। ओमफ्राय दिनैनि भिडिअआ जागोन संनाय खावनायनि भिडिअखौनो लाबोलायनोसै। दहाय माने जोंहानाव आलासि फैदोंमोन आलासिफोरालाय ओरैनो बेरायथ'थ' फैदोंमोन आरो नाथायबा बिसोरो जोंहानाव फैफेरथाराखै नालाय बेखायनो खाम जालांथोसै होननानै खामफोर संनाय जादों आरो ओमफ्राय दिनै जन्माष्टमीबो नालाय जन्माष्टमीनि दिनावथ' जेबो ना बेदरबो मोनजाखाया नालाय निरामिसखौनो संनानै जाहोहरनाय जाबाय। बिसोरथ' संनाङा खस्थ' होननानै बुंदोंमोन नाथायबा फैफेरथारि होननानै संनानै जाहोहरदों बेयावहाय एसे भिडिअ लानाय जादों। ओमफ्राय आङो मोनसे एन्सार होनो नागिरदों आरो बे कुइसनखौथ' खामद्रायाखै खामनायालाय ओरैनो साफा सानैल'सो खालामदों अब्लाबो नोंथांमोना मोनथिनोबो लुगैदों नालाय बेनिखायनो आङो बेनि एन्सार हरनो नागिरदों। दाखालि बावैहाय आङो मोनसे ब्लग भिडिअ बानायदोंमोन ना आं बेबी गार्ल मोनगोन ना बेबी बय मोनगोन बेनि सायावहाय ब्लग भिडिअ बानायदोंमोन। माने आंखौ बहुतानो बेबी गार्ल मोनगोन होननानै बुंबाय थानायखाय आंबो बानायफ्लांबाय बे ब्लग भिडिअखौ। ओमफ्राय दा बे ब्लग भिडिअ बानायखांनायनि उनावहायबो दा गोदान ब्लग भिडिअ होबाय थानायावहाय गोबाङानो बुंहरबाय थायो आब'आ बेबी गार्लसो मोनथारगोन आब'आ बेबी बयसो मोनथारगोन ओरै बेफोरबायदि बुंहरबाय थायो आरोना गोदान भिडिअआवबो गोदान कमेन्ट फैबाय थायो। बेखायनो आङो जोंहानि बेबिनि FHR नाम्बारखौ एसे खोन्थानानै होनो नागिरदों। माने बे नाम्बारजों हमनो हायो आरो बेबी बय ना बेबी गार्ल बहुतानो बुंदों बहुतनियानो कारेक्ट जायो आरो कारेक्टबो जाजोबाबो होनदों माने 100% सैथोद्राय होननानैबो बुङाखै आरोना मालाबा एसे मिलायबायाबो खोमा खिन्थु बहुतनियानो मिलायो खोमा आरोना बेखायनो आं खोन्थानानै होनसै। दाखालि बावैहाय जोङो चेकआपआव थांदोंमोन नालाय चेकआपआवथ' ओंखारखायो नालाय बेफोरो खिन्थु बे दाखालिनि चेकआपनि नङा बिनि सिगाङाव खालामनाय चेकआपनि। ओमफ्राय जोंहानि बेबिनि FHR नाम्बारा जाहैबाय 144 आरोना दासिम। ओमफ्रायथ' उनावहाय जोंना चेकआप दंबावो नालाय बेफोरावबा बेलेग ओंखारबावगोन ना मा ओंखारबावगोन मिथिला जेखिजाया दिनै जन्माष्टमीनि दिनावहाय जोंहानि बेबिनि FHR नाम्बारखौ खोन्थाहरनाय जाबाय। 144 नाम्बाराव मा जायो नोंथांमोना आरो कमेन्टआव लिरना हरलायदो। नोंथांमोननि कमेन्टखौबो नायनो आं बिराद मोजां मोनो नायबाय थायो नायनाया नाथायबा लिरनानैसो रिप्लाय हरनाय जाया आरोना सोर साबेसेनो बेसेबां लिरनो होननानै। ओमफ्राय आं ब्लग भिडिअबो बानायनो जि मोजां मोनखादो नोंथांमोनानो ओरैबायदि मोजां कमेन्ट लिरो बेबायदि मोजां कमेन्ट नुबाथाय बिराद भिडिअ बानायनो गोसो जायो आरोना आङो। ओमफ्राय बोरैबा कमेन्ट लिरबासो एसे बानायनो बायो। ओमफ्रायथ' मा बुंबावनो दिनै आङो आलासिफोरनो मा संनानै जाहरलायखो बेखौ एसे खोन्थालायनोसै नङा देखायलायनोसै। मुथु उथिदो मुथु उथिदो जा मुथुआ सानावनो एकदम हरबादि खर हंग्रदलायनाय उन्दुगासिनो नै आंखौ गारनानै जामुथुआ बारा मेगन मोदै खालामनो हाथारा। संनायखौ नै जागायनोसै पनिर भाजा एवनोसै आरो नै आलु भात केरेला थाइसे
थाइसेल'थारमोन भाजा बानायगोन ओमफ्राय नैबे केन्डेलिखौ फ्राय एवनानै होनोसै ओमफ्राय आइटेमफोरालाय दंबावो मोननैसो आइटेमखौ जोंहा आइया संसिगोन ओमफ्राय नै गारबा गंनै लानानै खनसेयावनो डाबल साराय जाननानै संनो लाबाय आरो ओमफ्राय गेसाव संबोला गेसनि अरा डाइरेक्ट उदैयाव नाङोना गुदुं मोनबाथाय आं उदैखौ एसे बोरैबा मोनबाय थायो आरो बेखायनो थुरसि होनानै लायो आङो नै मोनबायानोसै मोनबाथाय खुरनानै होखानोसै आरो बे केन्डेलि बे जोगोनार बे आलु बाथोन आं माबाखौ होखो मावगोनदा दैया सिरबायमोन ना होमबा बै पापरखौ खामसायावनो होजागोन दा मोनसे ओंख्रिया खोबथ'दों थान्दा जायो ओइ ए माबोरै जादों आदा बरिया न आंबो संदो आइबो संदो नै जा फुजानि थाखाय फिथाइ सामथाइ बायनानै दोनबाय ओमफ्राय नै बिथिंजाय थालिर आपेल आंगुर माबेयो नासपति दं गेसआ बे मोननैयानोमोन नामा हो बेखायनोथ' बे मोननैया दहाय बोख्लायनाया गेस ओमफ्राय नैबे न'आवहाय आङो हाबहैनो नागिरदों हनै आंनि मिस इन्डिया साइकेला आगोलाव दुब्लियाव थांबा सालायखावबाय थायोमोन ना दिंखिखौ बख'नानै दोनथ'लायदों बेयावहाय माने जाहा फुजा लासिगोन नालाय न'आवहाय फुजानि थाखाय एसे जगार खालामग्रोनानै दोनदों आरोना नै लेस्रा दांगा फाथो मैया लाबोनाय मैगं थाइगंखौ माहा दोनजोबखोथायमोनथ' हा बबेयाव हबथिं जोंहा माने फुजा लासिगोन ना न'खरावहाय बिनिखायनो एसे जगार खालामखाबाय गाबोननि थाखाय आं फुजानिबो ब्लग भिडिअ लाबोगोन जिखिजाया दिनै एसे जगार खालामनायखौ देखायग्रोदों खाम जाहोयो नालाय खाम जाहोनायनि मानायनि एसे खरस खालामनानै दोनदों र' मैगं थाइगं आं देखायहैबावनि बेयाव बेखिनिल'सो दङ नै हिमानसि बिमानि आंनि फख्रिया जों सानैनि फख्रि बियो बेयावहाय जोङो ना हगारो हिमानसि बिमाजों आंजों थांनाय बोसोरावबो हगारदोंमोन ओमफ्राय देग्लायबो हगारबाय दैया गिदिरथार हाग्रा जाजोब्बाय नैबे कार्टुनावसो दंजोबो मैगं थाइगंफोरा खेवनानै देखायनो बाबाय जिखिजाया फुजा दिनखालि नुसिगोन आरोना नारेंखल दाबखौसो लोंनो गोसो जासिनायमोन हा जों फुङावनो लोंबावसो माथो लोंजागौमोनदां गरम जासोदों आङो दाखालि उदालगुरिनिफ्राय बायना लाबोनाय नारेंखल दाबा नै लोंनोनो मोनाखै आं थाइसे लोंगौमोनलै
नाङा खामानि मावदो बियो खारै थालिरनि खारै अन्जे ओइ थाबाय फै बाहेराव सेस्लायाव थाबाय फै दसे सेस्लायाव थाबाय फै आं थाबायनोनो ओंखारबोखाबायमोन नै थाबायना लामायाव थाबायनाय मोनबा गोलाव थाबायनो मोनगौमोन नाथायबा जोंनिथिं लामायाव बारा थाबायथाव जाया बिराद गारि खारो थांलाय फैलायनो ओंखायनो न'आव थांलाय फैलाय 10 बार 20 बार खालामसै आरो दानखागोनबा आदा आं जन्माष्टमि रिल्ससो लानायमोन थांनाय बोसोराव बिबारानो गैथारा दे देग्लाय मोनबा दसे थाबायखांबाय आङो सेस्लायाव ओमफ्राय थाबायनानै नै दसे जिरायगारलायबाय बारा थाबायबायबो थानो हाया जि आथिं रेवनाय मोनसै आङो आथिं आखायाबो सासोयो ओमफ्राय आङो नैबे जाहा मुथुनि मबाइलखौ नायबाय थादोंमोन जाहा मुथुनि मबाइलजोंसो चेनेलखौ खुलिनाय जादों नालाय आङो माबाखौ इउटुब चेनेलखौ आरो फेसबुक पेजखौबो ओमफ्राय थबनो मोनसे कमेन्ट नुसनदों आरोना आङो बेयावहाय नोंनि फेसबुकनि मुङा मा सिस्टार प्लिज रिप्लाइ होननानै हरनाय कमेन्ट नुदों ओमफ्राय आङो बेयावनो बुंहरनोसै आंनि फेसबुकनि मुङाथ' माबा आंनि फेसबुकनि मुङाथ' सना बर' ओमफ्राय आरो फेसबुक पेजनिया अनजि बर' आरोना अनजि बर' सना बर' आरो अनजि बर' बेनो आरो आंनि फेसबुक आरो फेसबुक पेज आंखौथ' फेसबुकआव लोगो मोननाय नंला आंना मेसेन्जारा एसे प्रब्लेम जाना दङ कमेन्ट माबा हरबाबो मेसेज हरबाबो आं नुयोल'सो ओमफ्राय आं रिप्लाइ खालामफिननो हाया आरो ओमफ्राय बे फेसबुक पेजफोराव कमेन्ट हरबाय बायबा बेफोराव देन आं रिप्लाइ खालामहरनो हागोन बेनिखायनो फेसबुकखौ नायस्लायस्लाय फेसबुक पेजाव हरबोला साबसिन जागोन आरो मायाबाफोर हरबाय बायबा आं बेखौनो खोन्थाहरनाय जाबाय कमेन्टखौ नुनायखाय लोगो लोगोनो बोरैबा नायसननायाव नुसनदों आरो थाबनो जोंहा दिनै बिबागिनफोर फैदों सानै जरासेखा बिबागिनफोरा एकदम बिमानैनो नै मेथाइ लाबोदों कुरकुरे बेनिफ्राय मुगु दाल पक'रि आपेलबो लाबोदों नै बे सासे बिबागिना नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलाव फरायो आरो नैबे सासे बे बिब' बे बिनानाव सानैबो भागिन फरायनाया जोब्बाय सासेना माबा दा फैगोन ना फैबा हालिसो लांनो होयो हालिया 2 केजि सोबाय बे मनाव सोखानोसै आं मोसौखौ लायखानोसै सोलांबारा लांजोब्बाय थांनोसै नामा दा थाङाखै आं बेयाव थिखांना प्लेटफोरनि हानबाय थानोसै पक'रि मोननैसो
बोरै हानलाय लांलै